रंगिना रंगिनाय आं मिथिगौ आइ नों बबेनिफ्राय फैदों नों बिलिफांखौ लोगो हमनायखौ नागारदो आइ मानो आफा बिलिफांखौ मानो नों हिन्जावनि फिसा हिन्जावखौ खांनानै मोजां नखराव मिलाय हरनाया जों बिमा बिफानि धोरोम बेनो जोंनि मावनांगौ हाबा जों नोंखौ थुरिबारिनि मंगल माहाजोननि फिसाज्ला दैथुन इन्जिनियारनो हरनो रादाय खाखाबाय आइ गाबनानै जेबो जाया आइ जों नोंनि मोजांनि थाखायसो बे खामानिखौ मावनो आखायाव लाबाय आफा सेंग्राया मोजां खालाम जौबो लोङा सिगारेट ओइ जिरख'नाय मा आंनि अननाया थावा नामा नोंखौ बिलिफाङा माबादि अनोमोन नोंखौलाय गुरै बिलिद बिलिद अनथारोमोन ना आंथ' बेबादि अननो रोङा नङा होमबा आं अननो रोङा आं खालि जौ सिगारेटखौल' अननो रोंगौ नों मानो जौ लाबावखो फैदो फै ओंगार फैदो उन्दुनो गावबागाव उन्दु आंहा उन्दुनायजों सोमोन्दो गैया ओंगार हामा दैथुन जिउआव बेबायदि जौ सिगारेटजों दिन थांनो सिरि था सोर नोंलाय आंनि जौ लोंनायखौ होबथाग्रा आंनि बाइकआव गाखोनबा ओइ जारौ फै हायनारि आंजों गाखोनोबा आना ओइ चुन्दुरि ओइ ओइ हिरो गावखौनो बलिउडनि हिरो बायदि मोनो नामा नोंलाय सिख्ला सिखायनाय मोननायखाय
नोंसोर माने खनसे नङा खननै बेफोरबायदि आखल दिन्थिदों मानो एदावनो मोजां मोनो नोंसोर जोंथ' नोंखौ जेबो बुङाखै जोंहा नैबे हायनायखौसो जंखायदों फै हायनाय खबरदार बेनि मोदोमाव आखाइ दाहो नोंलाय मानोथो गुबुन सिख्लाखौ आखाइ होखो खादो जानाय नंला 나이 그놈! 너콩 산지 소모 엉니 카람나 하야바 이제라 엉버 엉니 먹고 네베트남 라네 농아 문지마 이제라 Bisa jaga mundira? Bisa nih Hap, orkestar le. Ni mana lain bisnya sekarang aku naik aku hei. Ang nayakhai apa? Bisa naideng. Tad burbok, silta. Aku jumpa ulta tabung tad. Thang, kami sabtu dah. Ar खोनासं साखौ नों लाबोनो मोना दे आब' नों आं थानानै रावखौबो लाइन मारिनो मोना जिरायथ' आं साहा फुदुंनानै लायनि बे खिफुद रुवाथिया जेबो रोंनाय नङा ओंखार नों बे ओंखाम संनायनिफ्राय जेरावबो ओंखारनो मोना जों थाङागौमानि मिन्थिबाय Nah, लोंदो साहाया Hap, malah dumslapku bra. साहा दुंनोलाय बेसेबां गोबाव नांगौ गेसजों फुदुंनाय नालाय Saya goथाव जाथारदोंथ' दे माबार लों आंहा थांफिननांगौ टाउनाव खामानि दंथारो हाब एफाग्राब हाखु दाखुब्रा लोंस्लाबलायनो हायो सिखारथारदोबो रब्रा साया गोथाव जाथारदों बे सालायाव अनजु रुवाथिनि थाखायनो रनजितखौ थाब लेंलांथारनांसिगोन ओरैनोबा हौवाफोरनि मेगना साबसिननिफ्राय थांनोसै होनलाय औ मा जालाबायखो हारियाब
थांनोसैबो आलासिखौ लाबोबा लाबोनानै मोनजास्लाबा मोनलोङास्लाबानो जालांजागौमोन आरोलै देनाय जाफैदो बुंबायना टाउनाव खामानि दं फै माबार मन्दिरा आइ आलासिखौ देनां लाबोफिनदो दिनै जेबोखौनो मोनजास्लाबलाङाखिसै बाहाय मिस ओइ सोरखौ मिस जालाबायखो आइखौनोलाय हा मा जाबावनो बे गथ'फोरजोंलाय लेखा फरायावथ' गैलिया थाथों मालाय कलेजाव फरायलायनाय सिख्लाफोरखौलाय बहा बादा होनो हानो निजिरा आं गाबोन न'आव थांगोन न'आवलाय मा मोनजानो सोरखौ नायनो थांबाय थानांगौसि आं आइ आफाखौ जोबोद गोसोखांदों आरो अनला ओंख्रि आरो नाफाम बाथोन जानो जोबोद गोसो लुबैसिगारदों आंखौबो लांफा आंबो थांफायो होद जाम्बि दानो गामिनि मानसिफ्रा हिन्जाव लाबोनो दावराव जागोन थार मोजां मोननाय बिदिखौ लाजियो आंथ' लाजिया आंथ' मोजांसो मोनो आं बुजिबाय नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनाना आं नोंखौ मा रावजों बुजायबावनो नों माने एसेबो बुजियाब्रा समायलायनांगौ जाम्बिना जाम्बि होनबायदां बारा गोबाव थाया आंबो निजिरा नोंखौ दसे नुबोना आंनि गोसोआव थानो थादो सना सोमखोर आंखौ खेबसे नाहरबाव मानोथो गसंबाय थाखो आदा फैदो न'आव जिरायफैदो ए माथो कलेजा बन्द नामा आइ लवार क्लासनि आनजाद होदों बेनिखायनो फैथ'दां फैदो आदा आथिं आखाइ सुस्रा फैदो न' सुदो आदा न' आदा थावला नुग्रो मोना आंनि गोसोआ बे सिख्लाखौल' मानो गोसोखांग्रा जाखो होनबा आदा
लांबावगौमोन नामा दा दैखौ हो ए नांला बिनानाव मा आदा नोंखौ सिनायनो मोनाखिसै बिनानाव नों सोर जाखोमोनलाय ए आं बे न'नि मावग्रा आदा आदाया माखौ सानहाबखो जेबो सानाखै बिनानाव आया खामानि मावनांगौआ नों माथो बावहायसो दाबो मावहैयाखै मानो आं थां मावस्रांहैदो माबार दे मादै न' नै फिसा बेफोरबायदि रुवाथि थाग्राफोरजों बारा दारायलाय मानहानि जायो दै होफैनायाव सिनायखायसो सोर होनानै सोंदां जेबो नङा आइ बेफोरबायदिजों राव होदावब्ला लाइ मोनो महर गोसा होननानै गावखौनो दा हगारसार गोसोखौ हमथा बे नोंनि फंबायाथ' न'आवबो फैया फैया खौरांफोरबो हरथारला मा जाखोथाय जावलियासो जाबाय गथ'आनो मन्दिरालाय बेबो बिब्दिनोसै सोरखौ सोर मा होनबावनो न'आवनो थाथेरा टाउनाव थांदो आरो मा गाबोनसो फैयोनो दे एसे गोलांदो आफा हारामजादि ए दरबो खेवनानै होनो गियान गैला ओइ दा जुसिजोबगोन आं नोंना नोमा नोमफाया बेबादिनो फोरोंहरखाया दहाय आइ आफाखौ बिदि दा बुं फाब नांगोन मोनले दारजां मा आयं थां नों माबार ओंखाम जाखांनानै बे दुब्लियाव माइ हानाय दाहोनाफोरनो ओंखाम हैदो थां रुवाथिफ्रा कल सिथ्ला सिबस्रांथोंसै जागोन दे आयं हाब देग्लाय जोंना रुवाथियाव खिथाब्रा मोनबा दाबायदियाव सैमा खिखौनो बर' लाबोला थौद फाग्ला मालाय माहाजोननि फिसालायासो बिजिरोनो दाख्लै टाउननिफ्राय ब्लाउस बायना होफैदोंनो ए बिदिसो होद जिरायदिनोलै हाब सबायजों दाउजों
रोनो जाबोनानै खिनोसो ओंखारगारबायब्रा है बहायनो खिखा लांगानोसैलां ओरैनो खिनो ओंखारनायखौ लाखथाबनाय हुदा गैया आहा हाब खिनानै जि उखैफिनबायसोलै बे फाग्लाफोरनि बाखौ जागारलांसै नामाब्रा आंलाय है जाबा जानाय नंलालै हनै जोंना दिनै रुवाथिया खानाय गुसुंसो सालाफ्रा उखैनायानो हालानदां सालाफ्रा सियालफोर बादि खावथं फुथुं जिरायनानै दं हनै हाब मासिखौ जाब्रा मोले दादों दिनलाय माइसा दांनानै एसे लेट जाबोनायाबोलै मा ओंख्रिब्रा सबाय जहलसोलै हाब मैयालाय माथो माजिना सबायजों दाउजों संनो होनाब्रा बेखौनो हरथारबाय आंलाय माथो खालामबावनो हाब माथो दावदाव मोनाब्रा ओंख्रियालाय फाग्लाया गावसो लामा जाबोजोब्बाय नामा मा जाबोलाबायनोब्रा सानजौनायखाय सिथारस्लाबनो हायाखै नैलै फाग्ला बिगियानो दंमोन फाग्ला दाउआनो सिथार बारथारदोंमोन लामायावनो जाबोथारबाय फाग्लाया हले सालाया जाबोजोबमारदों फाग्लाफ्रा एसे थाल मोनथारमारबायब्रा होसिदोलै होसिदो साला मुलि देरजां मिखिदो लेले जाखोलै जाखै फाग्लाफोर जाखोलै है नोंसोर मा होसो सालाखौ होसो मा ओंख्रि संदों अनजु लाफाजों नासुरजों ओंख्रि गोबाव संदों आदा नोंथ' ओंखाम ओंख्रिखौ जोबोद गोथाव संनो रोंथारगौ ना आं संनाया थावमा जाया आं जेबोखौनो रोङा अनजु आं नोंखौ जोबोद अननोबो ओंखारसोगारो थारैनो नोंनि महर मुस्रिया जोबोद अन्थाव बाथाव नंगौ अनजु नोंनि महरा थारैनो जोबोद नायबायथावथाव इस आदाया ओरैसो बुंथालाबायथारो जोंफोरबायदि हाब्रुनि बिबारखौलाय सोर नायसनलाबायनोसै नंगौ अनजु नों फोथाय आंनि गोसो गोरबोआ नोंखौ नुजेननायनिफ्रायनो जिउनि अरायनि लोगो खालामनानै लानो हास्थायो आयंमोनहा खोनाबा गाज्रि मोनगोन आदा गोसोआ थि आरो दिदोम थायोब्ला रावबो बोखानो हाया अनजु वार देयर इज विल देयर इज वे होननाय इंराजियाव मोनसे खोथा दं अनजु लाजियासै नोङो सासे रुवाथि सारानो आंनि बिदाजों लाइन मारिनो बे मावनाय खोमोनद्रा बाव अनजुनि जेबो दाय गैया आब' जों जेबो रायलायाखै मोजां गाज्रिनिसो मा मोजां गाज्रि बिलाय बिदि बुंनो लाजियासै नोंद्रा नों माखौ हामाखिसै
लाफाथि मोजाङै होब्रा आदारा देनां जों सानैनि हाबायाव मोनजाबाय खोमा फाग्ला ओमफ्राय मानो फैलाबायखो खालि हिन्जावफोरनि खिथि खिथिल' बियो दाना आयं हिन्जावजों नुबा रायजागोन दा बियो रायालाय फाग्लि देनां हाबा होनो होनखादोंना होमबालाय ओइ लाफाथि आं नोंखौ जोबोद खाथियाव मोननो लुबैदोंलै एफाराब खाबदाव हौवा बेलाय फैलै सना एसे खुदुंनि गेदलि फाग्लि दाना न'आवहाय फाग्ला बेफोर खामानिया देनांसो
बहागो दोखो आदा सोमखोर थांलिया दाव मा निजिरा सोमखोरनि माबाफोर खौरां मोनदों नामा गैयाथ' नोंनोलाय लाइजाम हरबाय बायथाराखै गैया जेबो खौरां हरथाराखै बिब्दिब्ला नों थाथ'दो निजिरा आं लाइब्रेरिसिम थांनोसै दे बिदाव मा अन्नानै एसे खबर लालाय मा निजिरा दिनै मानो हारसिङै नोंना हिरियाव बोरो निजिरा नों आंखौ मानो मुगै सना फै सना आं नोंखौ सोमखोरनिफ्राय आलो गोजोनसिनै जय जय आराम जाहोगोन हगार लामाया आंखौ मानो दिगदार होबाय थायोसै दिगदार बे दिगदारा जेबो नङा आरो बिनिख्रुइ दिगदारसिन जाबावगोन जेब्लासिम नों आंखौ हाबा लानो राजि जाया मुगैयो आङो नों बायदि जौ फाग्ला गुन्दा हौवाखौ नोंनि मुजुनायखौ सोलास्लिमोसो सना मोनोब्ला नोंखौ खुगाजों खुगा नोंनि गुस्थिखौ सोबख'बाव हगार लामाया जोंनि मैहुरनिफ्राय गले गले बहा बारग'नो नोंनि जोरा हगार नोंनि सोबानायखौ बिलिरनायसिम नोंनि थाखाखौ आं नुबोगासिनो दं नों बादि मानसिया थांनानै थायोबा समाजा गुबुंले महला नों बादि मानसिया समाजाव थांनानै थानो समाया नों आंखौ मा खालामनो नोंखौ जिउनि साजा होनाय जासिगोन हेय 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 या हेय gila banget emang gimana
रररररररर जोंहा सानैजों बोरमासो जालायो नोंसोरनि न'खरनि नोंबो लेफे लेफेखौ मोनदों नालाय जोंहा बिगुमै बिनांसो जालायो जिराय न लों Sir. Sir. आहा जेबो दाय गैया सार आं जेबो खालामाखै डेभिड नों दिनैबो आंनि आखाइनिफ्राय बारग'लांबावबाय नोंखौ आं सानसे नङा सानसे हमगोन कि हमगोन सार नै नोंनि पिस्तला थेंक इउ नोंखौ आं मा रावजों बाख्नायबावनो नोंखौ आं आगोलावबो बुंखादोंमोन जुगा थिग नङा हारसिं दा बेराय होननानै जेखियानो जाया मानो जोंना डिउटियानो सुबुं सिबिनाय नोंबो थांदो जोंबो जोंनि डिउटियाव थांनोसै थेंक इउ सार नोंथ' गाबोन हांखो आरो बर'नि खबरखौ लानो हाबाय नङा होमबा दे बेफोर हांखोफोर एवरेन सायख' नोंनि मुङै मा नांगौ दाजाबनानै लिरनोसै माथो